लोगोफोर स' आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आधार कार्ड डकुमेन्ट आपडेट खालामनायनि सोमोन्दै बेयाव सानैसो मानसिफोरा कमेन्ट खालामदों जे फट' रिसाइज खालामनायनि सोमोन्दै सोरनाबा फट' आपल'ड जायाखै होननानै दा बेवहाय फट' आपल'ड खालामबा जानाय नङा बेवहाय लिरनायावनो दंखायोमोन JPEG नङाबा PNG नङाबा PDF फाइल बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे आपल'ड खालामनांगोन ओरैनो जानला मोनला खालामबा जानाय नङा दा आं नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो PDF फाइलखौ खालामनानै खिन्थाग्रोनोसै दा नोंथांमोना बेवहाय PDF फाइल खालामोब्ला नोंथांमोना MBआबो हारसिंनो अलरेडि अट'मेटिक खम जाखागोन नोंथांमोना बेखौ रिसाइज खालामनायनि गोनांथि गैया अलरेडि नोङो आपल'ड खालामनो हागोन आरो बेखौ दा जोङो डकुमेन्ट्सखौ एक्सट्रा केपचार खालामना लायो नालाय जेनेबा बेक साइड फ्रन्ट साइड दा जिखुनु जाया नोंथांमोना बे एप्सनि अनगायै बेलेग एप्सआवबो जमा खालामनानै लाग्रोनो हागोन आरो माल्टिपल खालामनानै बे एक्सट्रा केपचार खालामनाय डकुमेन्ट्सखौ आं खिन्थानोसै नैबे पिक्स आर्टनि गेजेरजों नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'राव मोनगोन अके बियो अपेन जाबायनो अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे एडिट ए फट' बेवहाय क्लिक खालामना होदो बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जायखिजाया मोनसे वाइट कालारनि बेकग्राउन्ड सेलेक्ट खालामनानै लादो बिनि थाखाय नैबे बेकग्राउन्ड अपसनाव क्लिक खालामदो बिनि उनाव नैबे वाइट कालारनि बेकग्राउन्डखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लाबाय बिनि उनाव नोंथांमोना एड फट'आव नैबे बेवहाय क्लिक खालामदो दा नोंथांमोना केपचार खालामनानै लानाय बेक साइड फ्रन्ट साइड बे मोननै फट'खौ सेलेक्ट खालामनानै लादो अके आङो सेलेक्ट खालामबाय ने बिनि उनाव नै क्रप खालामनानै लानोसै जोङो नोंथांमोना फट' गेलारियावबो क्रप खालामनानै लाग्रोनो हागोन फट' गेलारियाव क्रप खालामना लाग्रोयोबा मोजांसिन जायो अके बे मोनसेया जाबाय आरो मोनसेखौबो बानायनोसै अके दायो मोननैबो जाबाय नै दा बेखौ जों मोजां एडजास्ट खालामनानै लानोसै अके लोगोफोर दायो जाबाय नै दा जों बेखौ सेभ खालामनोसै सेभ खालामनो थाखाय बेयाव थुबाय आरो नैबे डाउनलड अपसनाव थुदो अके दा जोंना गेलारियाव सेभ जाहैखाबाय बेयो अलरेडि बेक थुबाय दा गेलारियाव थांना खनसे चेक खालामना नायनोसै अके लोगोफोर नै जोंना दा सेभ जाबाय बियो माने एक्सट्रामोन नालाय जों बेखौ जमा खालामनानै लाग्रोबाय माने बेक साइड फ्रन्ट साइड जमा खालामनानै लाबाय बेबायदि खालामखांनायनि उनाव दा जोङो PDF खालामनांगोन PDF खालामनो थाखाय जोंनो मोनसे एप्स नांगोन बे एप्सखौ नोंथांमोना जायखिजाया एप्सबो बाहायनो हागोन दा आङो डक स्केनार बेजों खालामनानै खिन्थागोन नोंथांमोना बेखौ गुगोल प्ले स्ट'रावनो एभेलेबेल मोनखागोन दा आङो बेखौ अपेन खालामनोसै अके अपेन जाबाय दा बिनि थाखाय नैबे प्लास आइकनाव थुनांगोन बेयाव थुखांनायनि उनाव नैबे इम्पर्ट फ्रम गेलारि बेयाव थुना होयोब्लानो जाबाय बेयाव थुखांनायनि उनाव नोंथांमोना सेभ खालामनानै लानाय जिथु डकुमेन्ट्स बेखौ सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनायनि उनाव नैबे इम्पर्टआव थुदो अके बेखौ नै क्रप खालामनो होबावदों दा नोंथांमोना बेखौ खालामालासिनो अरिजिनेलाव दोनोब्लानो जाबाय अके आं बेबायदिनो अरिजिनेलावनो दोनफिनसै नैबे दा थिरसिनाव थुनोसै बेयाव थुखांनायनि उनाव नै जोंना कालारा चेन्ज जादों नालाय बेखौ जोङो अरिजिनेल दोननोसै बिनि थाखाय नैबे कालार फिल्टाराव थुना होयोब्लानो जाबाय बेनिफ्राय नै अरिजिनेल बेयावनो दोनफिनसै आङो अरिजिनेलावनो आरो खनसेबाव नैबे टिक मार्कआव थुदो बिनि उनाव जोङो आपल'ड खालामनाय समाव सिनायनाय बायदि बिनि नामखौ चेन्ज खालामनोसै रिनेम दोननोसै आरो जोङो बिनि थाखाय नैबे रिनेम अपसनाव थुदो ओमफ्राय डकुमेन्टआव थुयोब्लानो जाबाय अके दा जों नामखौ चेन्ज खालामनोसै आरो आं लिरनोसै नै पान कार्ड बेबायदि सेभ खालामनोसै बिनि उनाव नोंथांमोना नैबे अपेन PDF फाइल बेयाव थुदो नै बेयो जाबाय दा बिनि उनाव नोंथांमोना सेभ खालामदो नै सेभआव थुदो दा लोगोफोर जोंना जाबाय दा बेवहाय नै केबिनि साइजखौबो नुखाबाय नोंथांमोना 217 केबिल' जाबाय अलरेडि बियो खम जाखाबाय आरो जुदि बारा जायोब्ला नोंथांमोना नैबे कमप्रेसनाव बेवहाय थुनानै खमायनोबो हागोन आरो साइजआबो जोंना PDF साइजआबो A4 साइज जाखाबाय दा नोंथांमोना नैबे PDF बेवहाय थुदो थुनानै नोंथांमोना इन्टारनेल स्टरेजाव सेभ खालामना बहा सेभ खालामनो हासिगोन दा आङो नै बेवहाय सेभ खालामनोसै बेयाव थुबाय
दा नोंथांमोना जायखिजाया मोनसे माने फोल्डराव सेभ खालामनो हागोन। आं नैबे डाउनल'डआव सेभ खालामनोसै। दा नै जायखिजाया चुज खालामनानै नोंथांमोना बबेहाय सेभ खालामगोन बेखौ सेभ खालामनो हागोन आरो। अके नै लोगोफोर दायो आंना PDF फाइलआ साक्सेसलि सेभ जाबाय। बेखौ डानआव थुदो। थुनानै नोंथांमोना फाइल मेनेजाराव खनसे नायहैब्लानो जाबाय। अके नैबे डकुमेन्ट्सआव थुदो। थुनानै नै बेवहाय थाफैबाय नै। बेलायथो लोगोफोर अलरेडि सेभ जाबाय आरो दा नोंथांमोना बेखौ इजिलि आपल'ड खालामनो हासिगोन आरो। दा बेवहाय जेबो गोनो गोथो गैला। नोंथांमोना सोरबा रोङाखैब्ला बेबायदि बानायनो हागोन आरो नोंथांमोननो मोनसे खिन्थागासिनो दं आङो। अके लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव PDFखौ माबायदि खालामो बेखौथ' खिन्थाखाबाय। दा नोंथांमोननो JPEG दा बेखौ माबायदि खालामनाय जायो बेखौबो खिन्थानोसै। बिनि थाखाय नोंथांमोना गुगोलावबो खालामनो हागोन आरो आङो नैबे एप्सनि गेजेरजों खालामनानै खिन्थानोसै। नोंथांमोना बे एप्सखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामना लायोब्लानो जाबाय। एप्सनि नामानो जादों इमेज कनभार्टार। स' बेखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै लाग्रो। दा आङो अपेन खालामसै नै। अपेन खालामबाय। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे सिंगोल इमेज बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। ओमफ्राय नैबे गेलारियाव क्लिक खालामदो। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो जे फार्स्टआव मोनसे फट' इडिट खालामना लादोंमोन ना डकुमेन्ट्स बेखौ सेलेक्ट खालामफिननांसिगोन जोङो नै। दा नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय। दा जोङो बेवहाय नुदों नै JPEG PDFबो खालामनो हागोन। दा जोंनो मा नांगौ JPEG नङाबा PNG। दा आङो JPEGखौ बेवहाय सेभ खालामनोसै। नोंथांमोना JPEG खालामनोब्ला बेवहाय JPEG क्लिक खालामनांगोन आरो PNGआबो आपल'ड जायो नालाय PNGबो खालामनो हागोन नै बेवहाय। दा आङो JPEG खालामगोन नालाय बेवहाय क्लिक खालामबाय। दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे टिक मार्कआव थुना होनांगोन। दा नैबे सेभआव थुना होदो। अके बेयो साक्सेस सेभ जाबाय। जों बेखौ सेभ खालामखांनायनि उनाव फट' गेलारियाव खनसे चेक खालामनोसै। नोंथांमोनाबो नायहैदो नै फट'आव नायनोसै जोङो। दा जोंना बेनोमोन नै इमेजआ। दा जों डिटेल्सआव नायनोसै नै। स' नायदो नै जोंना KB साइजआबो 92 KB जाहैबाय। जों बेखौ दा ओरैनो इजियैनो आपल'ड खालामनो हाखासिगोन। आरो नै फट'नि साइजआबो JPEG जाहैबाय। सिगाङाव जोंना JPG सोमोन नालाय दा बियो JPEGआव कनभार्ट जाहैबाय आरो। नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो माने आपल'ड खालामनो हासिगोन आरो ना। दा सोरबा कमेन्ट खालामदोंमोन माथो आपल'डानो जायाखै होननानै। दा नोंथांमोना डाइरेक्ट केपचार खालामनानै आपल'ड खालामबा जानाय नङा बियो। नोंथांमोना इमेजखौ माने PNG नङाबा PDF फाइल नङाबा JPEG खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन नालाय। दा नोंथांमोना जेरै आं खिन्थादों बेबायदि खालामनानै PDF फाइल नङाबा JPEG नङाबा PNG बेबायदि खालामनानै आपल'ड खालामोब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि रोंथाराब्ला खालामनो नाङा। बहाबाफोर कम्पिउटार गलाफोराव थांनानै खालामना लाहैब्लानो जाबाय। स' बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ।